গাড়িটা বসানো লাগে tolangi cycle je tongnai rokno koinai chung tinjan dia mat dhore cycle dafaina bagoi लाइनार हामबाय जतनो जों दिनै 39 एसेम्बली बे 40 मिले जों बाय रेलि खालाय दङ जोंनि बाइक की रेलि खालाय माने मेन उद्देश्य हलाय जोंनि सामने गेटा टिपार लाइन जों जे ताबकबो नगबो सिया दंनाय रक जों प्रचार खालाय सिरनि मुसुओ जों थांचा खालाय फुनुनि मुसुओ जे ताबकबो जारा जोंनि टिप्रा मथा गबुल जा दंनाय रक मनो जों कोइनाय फायदि जों थांचा खालाय जोंनि बबागारनि आइडियोलॉजी बाय जों जोंनि गेटा टिपार लाइन मानानै बाय जों दिनै इदो सागबारि कुथुम लायो सागबारिनि जों जमा होय ताबो मुनुगाथ थानाय मुनुग मेन रोडै थानाय मुनुगानि फिरoi जों चालतासरि दैख्लाय हाबै जों कालादेबा देना जोंनि बाय रेलि जों माथागनाय जों कोइनाय ताबो जारा जोंनि माफा ताकु कुकुक जारा तंनाय ताबो जोंनि गेटा टिपार लाइन गोदोल जी हतंनाय जों बावनो रिक्वेस्ट खालामनाय फायदि जोंनि बबागारनि आइडियोलॉजी बाय जोंनि दखा जे गोलै तंमानि सि गोलै तंमानि जों जोंनि गेटा टिपार लाइननि बिसिति जों जेख्लाय पार्टी साइड दैफैनाय जोंनि एकजनै जोंनि गोबांमा थिनां ताबो जोंनि बबागारा सि बबागारनि आइडियोलॉजी बाय जों जोंनि गेटा टिपार लाइन दैफैनाय এবং दिनैनि बाय रेलि गोबांमा बर' फायसबायजा जोंनि कमसे कम 500 नि ऊपर जोंनि बाय फायसबायजा आमनि बायनो जों मेला हामबाय मारो जत बर' फायनाय दंनो जोंनि मीडिया पार्सन दङ जारा दिनै सालजाक जारा फायतं फायनाय समाव पाइपलाय हामबाय मारो आनि सागनि एवं पार्टीनि 39 एसेम्बलीनि कोनो मेला पाइपलाय हामबाय मारो এবং आनि लगे जीवन त्रिपुरा आरो दङ जे आनि 39 एसेम्बलीनि भाइस प्रेसिडेन्ट सुंदराय चौधरी आरो दिनै 30 निबो भाइस प्रेसिडेन्ट फायसबायजा बिधान त्रिपुरा जों मेला हामबाय मारो जों आसा खालायो दिनै बाय रेलि साक्सेसफुल लंनाय बनना आसा लाबाय बर'नो माथा